बे सेरफांगुरि हालामाव आरो बे हालामनि गासै दरब्रै गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद चिरां जिल्ला ट्राइबेल संघजों लोगोसे गोबां जिल्लानि बुद्धिजीबि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोनखौ लानानै जोङो दिनै ज' मोनसे थासारिखौ सायाव सावरायनाय जादों। मानोना दाखालैसो बे गामिनिफ्राय सासे बिनानावा माने इनाय अयनाय भाबै माखासे गुन्दाफोरनि आखायाव जि मोनसे जिनाहारि जाथाय जानानै थांबाय आरो बे जाथायनि जि मोनसे न्यायनि बेबस्था जि बिसारनि बेबस्था बेखौ जों फैबाय थानाय समाव बोरै बोरै मोनफुंनांगौ बेनि सायाव एसे सांग्रांथि मेल आरो फैबाय थानाय समाव जोंनि गथ' गथाय जोंनि फरायनाय बिनानाव बा जोंनि समाज जोंनि ओनसोलखौ बोरैहाय रैखाथि लाखिनांगौ बोरै सान्थियै बोरै गोजोनै जों जौगानांगौ बे गासै बाथ्राफोरखौ लानानै जोङो बेक्तिगतनिफ्राय जागायनानै सामाजिक बिथिं आरो जोंनि आफादफोरनि बिथिं बा हारि हिसाबै जोंहा मा मा मावनांगौ बिबान दं मा दायथ' दं बिनि सायाव जों थन्न रायलायदों। जों सांग्रांथि होदों बिथांमोनखौ बेवहाय दिनै बयबो दुखुनि समाव आरो बे मोनसे निदाननि समाव रायजो राजाफ्रा लोब लोब गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरै आरो गामिनि गारजेन बिथांमोनाबो ओंखारदों। जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोनखौ जोंबो खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' थुनलाइ आफाद हिसाबै बर' माहारिखौ जोङो गोजौआव लांनांगौनि थाखाय जोंनि गथ' गथाय फरायनाय जोंनि समाज बेबस्थाखौ जों थिग खालामनायाव बयबो गोख्रोङै दायथ' लानांगोन। जों साफ्रोमबो गारजेन आरो समाजखौ जों दिनै खावलायदों। मैयानि समाव नोंथांमोना दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों। नाथाय जों नुनो मोनो दायनिगिरिफ्रा जिबायदि साजा मोननांगौ बे मोनालासे उदां अख्राङाव थाबैनो फैयो। बेनि सायाव मा बुंनो सानो? जि रेप केसनि दायनिगिरिफोर बाहाय गुबैयै साथाम जि मुसलमान हारिनि जि दायनिगिरि खालफिफोर बिथांमोनखौ पुलिस प्रसासना गोख्रोङैनो थाबैनो हमनानै होबाय आरो बिनि थाखाय जों बिथांमोननिसिम प्रसासनखौ जों साबायखर बावदों। आरो बे जाथायनि सायाव जि मोनसे जास्टिफिकेसन बा जोंनि जि मोनसे न्याय बे न्यायखौ मोनगोन होननानै जों थारैनो फोथायदों। मानोना बेखौ माइनर केस हिसाबै पक्स' केसनि गेजेरजों बे बिसारा जासिगोन थाबैनो आरो बे पक्स' बिसारनि गेजेरजोंनो फासि होनांगौ होननानै जों मैया बयबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासै हारिनि फरायसा आफाद आरो माहारियारि आफादा ज' जानानै सात्र साथ्रि रायजो राजा ज' जानानै जोङो दुखुनांथाव जाथायनि सायाव थिखा आरो गरिहना होदों आरो जोंनो न्याय मोननांगौनि थाखाय जोङो सरकारनिसिम दाबि दैखांदों आरो आसा खालामदों दिनैनि जि प्रसासन पुलिस प्रसासन स्पेसियेलि डिसि आरो एसपि बिथांमोननि जि मोनसे गोथार गोसोजों अयनाय जाथायनि सायाव जि बिसार बिबेसना बियो आयेन बायदि सोलिबाय थादों। बिथांमोना जोंनो खौरां होबाय थादों आरो जों बेनिखायनो फोथायनाय दं आयेननि गेजेरजों जों बे बाराव निस्सय दायनिगिरिखौ जोङो साजा होनो हागोन। जों मोनसे फोथायनाय लाखिदों। गिबिसिनथारावनो मानगोनां रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखरखौ जासिग्रोदों। बाथ्रायाथ' बेनो थांनाय बावैसो सिगां मोनसे मुगैथाव आरो लाजिनांथाव मोनसे थासारि बर'फोरनि थाखाय बै जाथाया जानानै थांबाय। जोङो बे जाथायजों सोमोन्दो थानाय नैबे ओनसोलनि खाथियावनो जोङो बे मोनसे सांग्रांथियारि मोनसे मेल लानाय जादों। बाथ्राया जाहैबाय जोङो गोबां सम गोबां थासारिजों जोङो भुगिबोबाय आरो भुगिलांगासिनो दङ आरो भुगिगासिनो दङ आरो प्रेजेन्टआवबो बे सिटुवेसना जादों आरो जायखौ लानानै जोङो गोबां समाव गोबां थासारिफोरखौ लानानै सांग्रांथियारि मेल खुंदों। नाथाय बै खुंनायावबो जोङो फिथाइफोरखौ थायहोबोनो हायाखै। दा दिनैबो जोङो बिदिनो आरो फिन खेबसेबाव जाथायखौ लानानै आरो गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खावलायनो आरो बिथांमोनखौ सांग्राङै थानो आरो बेबायदि जाथायनिफ्राय जोङो बोरैहाय बारग'नो हागोन बैबायदि माखासे बाथ्राफोरखौ लानानै जोङो रायजो राजा बिथांमोनखौ बाथ्रा बानजायफैदों जाहाथे गले गले बेबायदि मोनसे मुगैथाव आरो लाजिनांथाव मोनसे थासारिखौ जों जाहाथे मोना। बेनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ बानजायफैदों खावलायफैदों आरो रायजो राजा बिथांमोननिफ्रायबो जोङो मतामत बेबायदि रोखोमनि लादों। दा जोङो
खावलायदों जे जिबायदि जाथाया दाखालि जानानै थांबाय जोंनि सासे 10 थाखोआव फरायबाय थानाय सासे फरायसुलि बै फरायसुलिखौ साथाम जे लांसुनिया सुबुंफोर एबा मुस्लिम सुबुंफ्रा अयनाय भाबै मुगैथाव भाबै जिबायदि कान्ड खालामबाय जिनाहारि खालामबाय लोगोसे खालामनानै जिबायदि मोनसे भिडिअ खालामनानै भाइरेल खालामबाय बै भाइरेल खालामनायनि उनावसो जोङो जाथायखौ मिथिनो मोननानै जोङो बै जाथायजों सोमोन्दो थानाय बे कालप्रिट आरो मुगैथाव आखुनि मानसिफोरखौ जोङो हमनो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायनाय बायदियै जिबायदि हमनो मोनबाय आरो हमनो मोननायनि उनाव जिबायदि मोनसे थासारिफ्रा सोराङाव फैबाय बियो खोब साननो गोनां बाथ्रा आरो जोङो बेहाय सांग्रां जाथारनांगौलगिया दङ दा बेनि थाखायनो जोङो बैबायदि जाथायखौ गले गले जोंनि जायगायाव जानायनिफ्राय आरोबाव जानो हाया आरो जाहोनो मोना बिनि थाखाय जोङो बिमा बिफाखौ लादों गथ' गथायफोरखौ लादों आरो जों बयखौबो सांग्रांथियाव थानो बा थाजानो जोङो लुबैदों आरो बेबायदियैनो जोङो बयबो नों आं बयबो खौसेयै खोथा मिलायलायनानै नों आंखौ बानजायनांगोन आं नोंखौ बानजायनांगोन आरो जोंनि गथ'फोरखौ जोङो मा मावदों मा खालामदों बहा थांदों बहा फैदों फरायदोंना फरायाखै गेलेहैदोंब्ला बेसेबाव गेलेहैदों माबा मोनसे बहाबाफोर माबाफोर जादोंबा गाज्रिखौ जादोंना मोजांखौ जादों बा गाननाय जोमनायफ्रा जोंनि गथ'फोरनिया माबायदि जानानै दङ आरो जोंनि गथ'फोरनि रायलायनाय सलन फिलन बैफोरो माबायदि रोखोमनि जानानै दङ दा बैखौ दिथागिरिफोरखौ जोङो नोजोर होबाय थानो आरो नोजोराव लाजानो लुबैनानै जोङो बेखिनि बाथ्राफोरखौ बुंदों जाहाथे जोंनि गथ'आ जोंनिफ्राय गोजान जाया आरो जोंनि गथ'फ्रा जोंनि खोथाफोरखौ जाहाथे खोनासङो बिनि थाखाय जोङो गुरै रावजों जोंनि गथ'फोरखौ जोङो बोरैहाय जोंनि खाथियाव लाखिनो हागोन बिनि थाखाय जोङो खामानि मावथारलायनांगोन आरो मावथारनांगौ दङ होननानै जोङो बिमा बिफाखौबो खावलायदों लोगोसे लाइमोन दानि फरायफुबाय थानाय गथ'फोर जायफ्रा दिनै फरायगासिनो दङ आरो उन्दै बैसोनि बैसोरो जाहाथे ससियेल मिडिया बाहायनाय ससियेल मिडियायाव माने गाज्रि मोजां बेफोरखौ साना हौवा बुजिया सोमजिया ससियेल मिडियायाव हाबसननाय आरो हाबनानै जिबायदि रोखोमनि खामानिफोर मावदों आरो जायफोर खामानिखौ मावनायनि थाखाय दिनै मोनफा नङा साफा बबेबा बेसेबांबा गोथौ हाखराव गाब्रबाय थानाय लासिं सिं जानांनाय आरो गावनि मान सनमान गावनि इज्जत बैफोरो जाहाथे निलाम जानायनि जेनोखि थासारि बै जाहाथे जाया बिनि थाखाय जोङो ससियेल मिडिया बाहायनाय फन लानाय आरो नंखाय बाखाय भिडिअ गेमफोर गेलेनानै गावनि समखौ बरबाद खालामनाय गावनि फरायनांगौ मोनसे समखौ आद्रि खालामनाय बेनिफ्राय जोङो गोजान जानांगौ आरो गोजानाव थानांगौ होननानै जोङो दिनैनि बे जाखांफुनाय लाइमोन उन्दै गथ'नि जेनोखि जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनखौबो जोङो खावलायदों बे मेलनि गेजेरजों